हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअफोरनि आपडेट लाबोयिया जोबोद गोबाव जाबायमोन। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि इउटिउब चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबसनफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों मोदै। बेयो मोनसे बड' ट्रेजेडिक मिउजिक भिडिअ। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनआव बुंनानै होगोन। बे भिडिअनि स्टारटिंफोरानो जादों समेश्वर बसुमतारी आरो बिबारि हाज'वारि। बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सुनिश्वर बसुमतारी आरो नैबे भिडिअनि डिरेक्शना जादों निजोम बसुमतारी। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों उत्तम दैमारि आरो बे भिडिअनि सिनेमाट'ग्राफारानो जादों शिबजित दैमारि। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय सिफुं अफिसियेल नैबे स्क्रिनआव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। दासिमबो बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो, जेन आंबो बिथांमोननि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै आपडेट खालामनो हानाय बायदि। नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो